खुलुमबाय, फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। देंखो बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो गाहामैनो दं। दिनै 11 डिसेम्बर 2024। दिनैनि सेथि खौराङाव दं। मैया 10 डिसेम्बर 2024 खालि दाइनथि सनितपुर जिल्ला कमिटि एबसुनि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेलाव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों बड'फा सुपार 50 मिसनखौ सुपार 100 खालामनाय जासिगोन आरो बड'फा सुपार 100 मिसना 50आ बिटिआरनि थाखाय आरो 50आ बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय खालामनाय जासिगोन होनना फोरमायथियो, जाहाथे सारा आसामनि बर'फोरा बेयाव बाहागो लानो हायो। नैथि खौराङाव दं। एनडिएफबिनि गायसनगिबि आफादगिरि मानगोनां रन्जन दैमारिनि सायाव खौरां बिजोंनि गेजेरजों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाइ नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायथिदों। बिथाङा ओरैबायदि फोरमायथिदों दि रन्जन दैमारिखौ लानानै आरो गुबुन गुबुन जायफोरा दायनिगिरि महरै जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ उदां खालामनांगौ होनना मानावगेदेद आफादगिरिया बाथ्रा होबोदों आरो बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारखौ, भारत सरकारखौ नारसिनबोदों आरो जोंहा फोथायनाय दं सानसे समाव मानगोनां रन्जन दैमारियाबो उदां जानानै बर' रायजो राजाफोरजों रायजो जानायनि खाबुखौ मोनगोन होननानै फोथायनाय दं होनना खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों।